खुलुमबाय गोजोन सुदेम बेलासिनि बयनिसिमबो आंनि केकेलाइ बर' रादाबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरां होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गाहाय रादाबाव दङ आसाम सोरखारा न' बां गोमाजानाय नखरफोरनो थाबैनो खम समनि गेजेरावनो साननैसोनि गेजेरावनो न' बां लुनानै होनो आरो थांनानै थानो हानायनि सुबिदा खालामनानै होनो थाखाय रेडि सावरायनाय जाबाय होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो सावरायखाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। दा बेखौ साननैसोनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। बिथांमोनहा दा स्टाडि खालामनानै नुदों बियो गेदेरथार गोरोन्थि जादों सिगां सावराया लाफैनो एफेक्सन खालामनाया होननानै बिथाङा रोखायै फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। गुजरातआव मुम्बाइनि सासे फालांगियारिखौ 2.8 लाखनि सना लुथिनायनि मुङावहाय सासे सुबुंखौहाय एरेस्ट खालामनाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हा फाननो होननानै सुनसान जायगायाव लांदोंमोन फालांगियारिखौ। बेयावनो सुनसान जायगा नायनानै देगारजों गोबां खेब सुनायनि जाहोनाव फालांगिरिया थैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला फिसाफोरनि स्कुल फिस होनो थाखाय बेखौ बेबायदि खालामनाय जादों होननानै सुथारग्रा मानसिया फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै आम आदमी पार्टीआ दिल्लीयाव मोजां फेसिलिटि एसि गोनां 150 बासखौ फ्रियै खुलिनानै दिल्ली सरकारा बेखेवनानै होबाय। इलेक्ट्रिक बास 150 कौटि रां मिरु सरकारनिफ्राय मोनदों होननानै सेन्ट्रेल सरकारखौहाय मोजां मोननाय फोरमायहरदों। महिलाफोरनि थाखाय फ्रि आरोबाव फैगौ दानावहाय 150 बास लाबोबावनाय जागोन होननानै अरबिन्द केजरीवाल बिथाङा खौरां मेल खुंनानै फोरमायनाय जादों। बेयो दिल्ली सरकार आरो सादारन सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। वाक खालामनायावनो एबा फुङाव थाबायग्लांनायावनो दरं जिल्लानि सिपाझारावहाय गंसे गोबारै फैनाय गारिजोंहाय 7 सुबुंनि जिउ गोमायो। दिनै मर्निंआव बेरेफुंजानि समावनो सा 7 दङमोन, बिनि 7 सुबुङानो जिउ खहा जायो। 2 आइजो 15 नं राजा लामायाव जादोंमोन बे जाथाया। उनाव ट्राकनि ड्राइभार आरो हिन्दिमेनआ जायगानिफ्राय खारखुमा लांदों। 3 मेट्रिक फाइनाल होदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बिथाइ मोनैनि सिगांनो 3बो जिउ गोमानो गोनां जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।